अम्बिकी जारौखौ फन हरनोसै। हेलो, कौन बोलছে? आया, बबेयाव नांहैखो? हेलो, कौन बोलছে? हेलो। ओइ, कोई नहीं बोलছে। रं नाम्बार। आया, सोर बांगाल बुरिनाव नांहैखोब्रा फनालाय? बिदिया साल्ला फेनानै दाखालि सोर बांगाल बुरिनि नाम्बार हरखो आंनो? आं मोनथिखादोंमोनानो। मानो होनबा नायनानै एथ'ग्राब बुरजा जायो आरो मोनबा मानि। आंनो साला जारौनिफ्राय बिनानै लाबोबाबो जागौमोन। दा मा जानोब्रा अबाव मोनबावनो नाम्बारखौ? मावजिनियावनो बिनो दं खोना। हेलौ, ओइ मावजि, दाखालि जोंफोर थांनाया बिसानि सिख्लानि नाम्बारखौ हरनाय आंनो। अनजालु बिनानावनिखौ बुंदों नामा? औलै दाखालि साला बिदाया फेनानै आंलां मांलां होनानै आंनो नायनानै सोरबा मोनबा मानि थायो आरो। गैयालै आंनाव बिनानावनि नाम्बार। है, बिदानाव बिब्रा मा जानोखाय? र' दा दसे थाना हरगोन। आंहालै नाङा मावजि, दानो नांगौ आंनो, दानो रायज्लायनो लुबैथारदों आं। र' दोनथ' होमबा। दे थाब दोनथ'नाय। हेलौ। मा खालामदों बेबि? नोंनिया हौवाया गैया ना मायो? ओहो, गैया। बेरायनो थांदों आंनि हौवाया दिनै। बा, थांसै नामा होमबा? मोजांथार चान्स मोनदोंमोन माथो दिनैलाय। है सानबालाय फैफिनगोन दायो। थानो होब्रा दिनै, थानो होथार। नोंनि हौवाया जुदि दिनै थानाय मोनबा आं ओमफ्राय दायो थांसैमोन। थायाहाय बियो, जेरावबो थाया दिनै। दे बिदिबा दोन। मा बेसे बुंथारो बाल? मा आङो लुबैबाबो थांनो मोना। चान्सखौनो मोनथारला माथो। मोनगोन र' मालाबा, मानो बेफोरबायदि नोङो? दे दोनथ'नाय, आंहा खामानि दं। बा, दे। उनाव हरगोन दे उनाव। आं माबा मोनसे खामानि मावनो नागिरदों र', दोनथ'। मा खामानि? दे दोनथ'। सासेया मा जाखो? नाम्बार बिनाया माथो दाबो फन हरला। ओइ हेलौ, मा जाखोलै मावजि? मा नाम्बार बिनाया मा जाखो? रिसिभखौनो खालामाखैमोनबा। ओमफ्राय दा खालामदोंना खालामाखै? नाम्बारखौ मोनबायना मोनाखै नोङो? मोनबाय। ओइ र' होमब्ला मोनसे बाथ्रा। नोंनियालाय माथो मोजां मोननाय दंखायो खोनालै? आंनियालाय मा रावबो पारमानेन्ट मोजां मोननाय गैखायाबा? सासे नङा साथामसो दंखायो खोना दङ नोंनियालाय। थाबाबो बिसोर पारमानेन्ट नङाना। सोरबायाबा हौवा गोनां, सोरबायाबा बयफ्रेन्ड गोनां। बिसोरखौलाय आंलाय मानो नांगौ? ओरैनो लाइन मारिनि थाखायसो लायो आं। साइडआवनो दोनखायो आं। नाथाय बे अनजालुनि बिनानावखौ आं लाथारगौमोनलै। लाथारगोन माने आंनिनो जाखाबायब्रा। नुवाखै? बिदायाबो बैनाय लिंखाबाय। अनजालुनि बिनानावखौ फसायसोदोंलै आङो मावजि। समायना आरो गियानिथारबो। मोजां मानसियालाय। मोजांना मावजि, मोजांना? गियान गोनांथार न', गुन गोनां, गियान गोनां। आंनो बेफोरबायदिसो हिनजाव नांगौलै। आं दा जायजोंबा रायज्लायदोंना, गैया, मोजां नङा, बैथालि गोजासो। दा नोंसो लागोन होनना बुंदों र'। बिबा नोंखौ फसायदोंना फसायाखै? मानो फसाया जानो? मा खोमि दं आंहालाय? फैसा दं, थाखा दं, महर दं, खानायल'सो गैया। आरो बिदाजोंसो खोथा, बिदायानो हाबा हरगोन होनना बुंखादों। नों खोनायाखै आरो मावजि? खोनादों, खोनाबाबो दा सिख्लायाबा नोंखौ फसायोना फसाया? मानो फसाया जानोब्रा आंखौलाय? आंखौ मा हेन्डसाम नुवा नामा? हेन्डसाम नुवा? नुयोब्रा नुनाया, थेवब्लाबो दा बिनि मेगनजोंबा नोंखौ बोरै नुदों? थै बेफोरखौ बाद होदि, नाम्बार हरदो माबार आं थानो हाला। रायज्लायनो लुबैबायलै, दाखालिनिफ्रायनो गोसोखांगासिनो, जानाय लोंनाय खिनाय उन्दुनाय मानि। र' ओमफ्राय मोनसे बाथ्रा, नोङो जुदि अनजालु बिनानावखौ थारैनो नांगौ सानमारदोंबा नोंनि साइडनि गार्लफ्रेन्डफोरखौ गारदो। गारगोनब्रा, बेफोरखौ मानो टेनसन लादों? नोंबोदि सासे धमला। मा बेलाय मालायनि हिनजावफोरजोंनो रायज्लायलाबायो, लाइन मारिलाबायो। बाद हो बेफोरखौ। दे हरदो नाम्बारा। नङा, नोङो बिसोरजों रायज्लायनायखौ गारगोन ना गारला? मानो गारनोसै बिसोरखौलाय? बिसोरबो थागोन, बिबो थागोन। बिसोरजों जाबाय ओरैनो लाइन मारिगोन। मा जाखो? मा जेबो बुङा? मानो गारा? गारजोबगोन आं गासैखौबो। दा बेखौल' नांगौ आंनो, अम्बिकिखौल'। हरदो नाम्बारा। दे लिर। मोस्रोम बाजैयालाय किसमिसनि सना गोमानायखौ मोनथिदोंना मोनथियाखै? माथो जेबो दावरावआनो जायाखै। मोजांसो, आरो आंखौथ' जेबो सेक खालामनो हाखानाय नंखाया। गोमाबाबो सिरि थानांगोन बियो। आंखौ जुदि सिखाव हमोना, आं खिन्थु बेखौ नागारा। हाया माथो आंखौ सिखाव हमनो? जियानो जाया मानो, आंखौथ' सिखाव हमनो हाखाया।
जिखिजाया आखायाव 5,000 दं नङा 5,000 नङा 8,000 फैसाखौ लानोसै ओमफ्राय बिरदा सनाजों बेरायनो थांबावनोसै जिंदगी है तो मेरे जैसा सोनिया मायो माबा आंनिया खर' सासोदोंदि आं दिनै जेबो मावनो हानाय नङा आं नोंखौ खामानि थिननो फैयाखै आगै ओंखाम जानोसो लिंनो फैदों नंगौ नामा आं दसे उनाव जागोन उखैथ'वाखै नामा ओहो उखैथ'वाखै आंखौ ओमफ्राय सोनिया समफोर आङो किसमिसनि खोमाखौ सुफ्लुंनो थांनो नागिरदों बिउटि पार्लाराव थांफानो नामा मा खोमा सुफ्लुंनो थांनो नागिरदों आं थाङा दे बाजै आं थाङा आइखौ लांफाबानो जाबाय नों थाङा नोङो सानसेखालि बुंदोंमोन ना खोमा सुफ्लुंखालि आंबो थांगोन दे होननानै थाङा दे आं थांनो मानो होनबा आंहा सासे लोगोनि गाबोन बार्थडे दङ आं बावनासो दंमोन थाङाबा आंखौ बेसेबा गाज्रि मोनखागोनसो नंगौ नामा आइयाबो थाङासो होनना बुंदों नोंसो आदाजोंनो थांनांसिगोन थांबानो जाबाय दाखालिफोरनो लांनो नागिरदोंमोन आङो नाथाय लोमजाबायना गथ'आ बेनिखायनो लांनाय जायासै नंगौ नामा दे नोंसोर थांबानो जाबाय आं थांनाय जानाय नङा ओमफ्राय बाजै मा ओंख्रि दालि बेनिफ्राय आलु एवनायल' दिनै जेबो गैया दालि आरो आलु एवनायल' जेबो गैया होमबा खालि दालि आलु भाजा आं जानो बासियो दावदै दंना गैया दावदै एवै थां दावदैयालाय दङ दंनाया एवनाय जायासै होमबालाय एवै थां दसेनो जागोन 5 मिनिटबो नाङा गावनिबो थाखाय एवाबाबो आंनि थाखाय एवै थां गावगायानो एवना जानो हायो 5 मिनिटावल' जायोबालाय गावगायालाय मानोथो एवना जाया आंबो बाजै एवैदो आं ओंखाम उखैनो मोनबाय जागोन दे एवहैनि र' खालि दालि आलु एवनाय ल'थार बासोहाय बालनि बेफोरखौ जाबाय थानो दावदै दङआनो दावदैखौनो एवनो हाया 5 मिनिटबो नाङालै 1 मिनिट 2 मिनिटफोरावनो जायो बादुलि मावना जाहोनो हायाबा मानोथ' हाबा जायोलै बाल जों दासो मावा नाथाय जोंफोर हाबानि उनाव मावगोन ना हाबा जाबाथाय मानसिया एसे सोलायनांगौ आरो बिउटि पार्लाराव आंखौ लोगो लालाय थांनो आं जोब्बाय गोसोम बन्दिरि मानसिखौ लानानै आंनि लोगोफोरा जुदि नुनांगौबा मा सानगोन दिनै आयु बरावबो लांफायाहाय आंहासो सनमान थांगोन नोंसोरनो लांबानो जाबाय नोंसोरनिसो फिसा आंनि नंखायाबो आंनि फिसाया नोंसोरनिफ्राय एसे गोसोम बन्दिरि जाखायाबो जोंनि फिसाला फिसाजोफोरा खम साइज जागोन ना आयु जागोनबो मानो जाया जानो नोंसोरनिसो मानो गोसोम बन्दिरि जाखो मोनथिला आरो लासिंसिंनो बिमा बिफानि आरो जोंनि मान सनमान गासिखौबो जाजोबहोगोनलै बे गथ'आ आंथ' बेखौ सग' हाथाय बा आलासिफोरनाव लांफानो होबा फुल्लाबो लांफायाहाय आंहासो सनमान थांगोन गोसोम बन्दिरिनो बाला दासो सम मोनबाय दे माथो बेसेबा खामानि दंसैलै आंहा मावनो लागा लादुमाबो उन्दुलाङाखैमोन ना गथ'आ आरो लोमजाहां जागासिनो खेंखायगासिनो सोरबा हेलौ सोरो आङोलै मा खालामदों सोरमोनबा आंलै जारौ सिनाय हायाखै ना मायो सोरमोनबा आङोलै थमब्ला सिनाय हायाखैनो मायो जारौ माथोखौ हमनो हायाखै हाबायना जारौ आंखौ सिनाय हाबायना एबार माथो सिरि सिरि थाखोब्रा रायज्लायब्रा दाखालि जोंहानाव फैनाय नामा औलै आंनि नाम्बारखौलाय अबाव मोनखो नोंसा आदायानो होबायबा नोंनि अनजालु आदाया मा आदाया आंनि नाम्बारखौ नोंनो होमारदों औलै सोंहैब्रा आदाया बे मानसिनोलाय मानो होनांगौ जाखो आंनि नाम्बारखौलाय ओमफ्राय मामोनबा मामोन माने गाबोन खिन्थागोन दे दिनै खिन्थाथ'ला आं माने एसे लाजिदों खिन्थानो मा खिन्थानाय दे गाबोन खिन्थासिगोन दे नानि मानोना दिनै लाजिनाय मोनदों आं नोंखौ दे होमबा दोन आंहा खामानि दङ र' मा खामानि रायज्लायब्रा एसे दानिल'सो रायज्लायबाय 1 मिनिटानो जायाखै दानो लाखिनोसै आरो खामानि दङ आंहा गथ'नि गस्ला लंपेन्टबो सुनो दङ दसे उनाव सुनो हागोनब्रा दिनै ओरैनोबाबोथ' सान्दुङा गोसाखा दसे उनाव सुबाबो रानगोन दे जारौ जारौ नों मा एसे गोथाव ओंख्रि संनो रोंगौब्रा नोंनि संनायखौसो जानो लुबैलायबायलै आङो मालाबा थांगोन दे नोंसानाव आलासि जानो नोंनि आखाइजों संनाय ओंखाम ओंख्रि जानो थाखाय ओमफ्राय दालाय माथो खालामदों खामानि मावनो नागिरदों आङो दे दोन जारुआलाय आंखौ रागा जोंदों ना मायोलै फन हरनायखाय जोङाखै दे होमबालाय मानोथ' रायज्लाया दे रायज्लायसै नों मानसिया जेरै समायना नोंनि गाराङाबो बेसेबा गोदैखा दाउ खौनि बायसि
नंगौ नामा दे दोन बे आदायालाय आंनि नाम्बारखौ मानो होनांगौ दिनै फालतु मानसिफोरनोनो एसेबो साननाय गैया होमबा मानसिफोरानो फालतुथाय मानो बेफोरबायदि आदाया दिनैसो मोनथिबाय आं दाथ' आरो फैनोसो ओंखारबाय थायो फैगोनसो खोना आदा ओइ आदा आयै रखर दानासो होबाय माथो थै आंलाय रायज्लायगोनसो सानदोंमोन दानासो होबाय जारौ नों मानो दानना होनांगौ आं कतक सिरियासमोन आंखौ माने खर'आव खानाय गैयैखाय इगनर खालामदों नामा नों हा जारौ र' साला नोङो आंनि फनखौ दानना होग्रा नों दानो खिन्थाना होगोन र' आङो नों दानो खिन्थाबाथाय नोंनो गावनो फन हरग्रा जागोन आं हरलायनाङा नों सादाया गावनो बुंदों आंनो हाबा हरगोन होननानै नों फनखौ दानना होबा मा जानो जारौ आंनि खाफालाव नोंनो दंखायो नोंनि खाफालाव आंनो दंखायो लाब गैया जारौ फनखौ दानना होननानै आङो नोंनि हौवा नोङो आंनि हिनजाव जाखासिगोन मागोनि लास्टफोरावनो नोंखौ लाबोनोसै मागोआव लाबोनो हायाबाबो फागुनाव लाबोनोसै बे हौवा गोनाङासो हरलायबाय खोना हेलौ बा मालै सना आंनि रसगल्ला माथो फनखौनो हराखै नोङो मेसेज हरबाबो मानो रिप्लाय हराखै आं दहायनो बुंदों माथो आङो एसे बिजि दं खामानि मावदों आं मा खामानि जिखिजाया न'नि खामानि आरो ओइ माबा बेरा होगासिनो आं बेरा मा नोङो बेरा होदों बा एसेबां खामानि मावग्रा जाबाय नोङो औ बेफोरखौ बाद हो नोंना हौवाया दिनै फैगोन ना फैयानो फैयाबा दायो हराव थांसै फैगोनहाय दिनै फैगोननो मुडखौनो गाज्रि खालामना होबायलै नोङो आंलाय सानदोंमोन दिनै थांगोन होननानै माथो खालामबावनो दा दे उनाव फैनो हागोन दे दे लाखिथ' आं बिजि मानसियाबा एसे दुखु जाना दङ आरो फन दानना होनायनि नों आरो डिस्टार्ब हरबाय थायो अमाया देरबाय र' जाला फाननो जासिगोन फाननो मोनसिगोन बैसासे मा नोंनि बयफ्रेन्ड नामा माथो फैबाय थायो नोंजों बिदि फैबाय थाबाथाय नोंखौबो सिरि सिरि फानगारगारगोन देलै आदा मायो आदा नों आंनि नाम्बारखौ मानो होनाय बै लाइन थानो धमला नामा बेनो हा माथो जाखो हरदों नोंखौ फसायदोंनोलै बियो मा आंखौ फसायदों औ आंखौलाय मानो फसायदों बेलाय मालाय फसायबाय आरो लादो आगै अम्बिकी लादो बेखौनो आलो गोजोनै सुखुयै संसार जालांनो हागोन फैसा थाखानि जेबो आंखाल गैयानो मिथिगौना आरो फाक्का न'बो दङनो नाङालै आदा आंनो बेखौ आं मानसिखौ थिग मोनाखै मानसिया मोजां नङा बेयो मानो मोजां नङा जानो मोजाङानो माथो मा नोङो खर'आव खानाय गैयिखाय थांनो बादों नामा खर'आव खानाय गैया आरो माथो जानोखाय खानाया जाहोगोन नामा नोंखौ हा महरखौ नायना थांनालाय मा जानो खानायखौ नायना थांनालाय मा जानो एक्टर साइज नायना थांना मा जानो जाहोनो हायाबा नोंखौ नोंसोरनो साइजसो नांगौ ना फैसायानो साइज मिथिबाय फैसानि एक्टर फैसायानो गासैबो जोब नङालै आदा माने आङो बे मानसिखौ मोजां मोनाखै सुखुथाराखै मोजां नङाथ' बियो आंनिबा सोर होननाय मोजां नङा होननानै रावबो होनाखै नाथाय आं मोजां मोनाखै आदा नों आंनि नाम्बारखौ हरनाङामोन बेफोरबायदि मानसिजों थाङा सोरजों थांनो नागिरदों नोङो फन हरदोंबा मोजाङै रायज्लाय गोसथोनानै थांदो बेजोंनो मोजांथ' फैसा दं थाखा दं न'आबो फाक्कानि मानसियाबो गाज्रि नङाथ' मोजां माथो मोजाङै रायज्लायदों आंजों बेनिसै आरो नोंनो बेसेबां मोजां नांबावगो हा आगै अम्बिकी आदा आंनो नाङा दे बे मानसिखौ आंनो नाङा मा होमबालाय सोरखौथ' नांगौ नोंनो नाङा आदा आंनो दा रावखौबो नांथ'वा मानो नाङा हा नोंखौ मागोनि लास्ट थारिखफोरावनो लांनो नागिरदों बियो आदा आं दानो हाबा जाथ'वालै माने बुजिया लावदुमखौसो नायगोन नोंबोथ' नायबाय थानो हाया हौवा मानसि आगै अम्बिकी नों बेखौ टेनसन लानाङा सोरबा गथ' फिसिग्रा मानसि दङनो बिसोरो लांबाथाय हरनोसै आं मा नाङा आदा लावदुमखौ आं रावनोबो हरा मैनाथि बाजैनि आत्माया गाज्रि मोनगोन दुखु मोनगोन मैनाथि बाजैनि आत्माया आदा अननानै आंखौ हाबा हरथ'नाङा सोर थ' फिसिबाय थागोन नोंसोर सानैखौ हा सानै आं हाया दे बुंना दोनखाबाय आदा आं खामानि मावगोनथ' हाजिराफोर मोनबाथाय आं मावगोन बुंनायावसो सहस संसाराव सोलिना थानायखौ नोङो गोरलै सानदों नामा आगै अम्बिकी संसाराव गोबां फैसा नांगौ जायो मोनथिबाय नों हानाय नङा नों गावखौनो नायनो ना लावदुमखौनो नायनो दाथ' आरो खथ' दाम जागासिनोसो मैगं थाइगं माइरं जि जोम सब जिनिसानो दाम जाजोब्बाय थां नोङो बै थमलाजोंनो थांदो थां मोजाङै जालांनो हागोन संसार थाङा आदा आं थाङा आं हाबा जाया नों हाबा जाया होनना बुंबानो जागोन नामा
बेनिख्रुइ बेसेबां मोजां मानसि नांबावगौ नोंनोहा एसेबां मोजां गावनो जासिनानै नांगौ बुंना लाबावदोलै नङाबा सोर धोनि न'खरनि फिसालाया लांगोन देनाय नोंखौ रावबो लांखानाय नंखाया जोंफोरबायदि गोरिब न'खरनि मानसिफोरखौ बेनिखायनो थांदो मागोनि लास्टफोरावनो थांदो आं राजि गैयालै आदा आं राजि गैया अम्बिकी आगै नों मानो बुजिया आजिखालिथ' आंबो मोजां नंला मानसिया आं मदाफिसो जाबाय नोंसोर सानैखौ सोर नायगोन हा बेनिखायनो नोंबो हाबा जादो आरो लावदुमखौबो हरनोसै आं सोरबा फिनो लांबा ओइ आदा लावदुमखौ लांनानै बिसोर जुदि आलाय सिलाय खालामो सोरबा सोरबि लांबा लांनानै आलाय सिलाय खामग्रा मानसिबो दं हरालै आदा आं हरा अम्बिके नोङो आंनि असे बिनानावबोसो नंबावा थेवब्लाबो आं नोंखौ असे बिनानाव बायदि अनो नोंखौ अनोखायसो आङो नोंनि बागै साननानै हाबा हरनो नागिरदों नोंनि मोजांनि थाखाय नाथाय नोङो इसेबो बुजिया हाबा जादो दे आं बुंदों आदा मैनाथि बाजैया गाज्रि मोनगोन जेब्ला मैनाथि बाजैया थांना दंमोन अब्लानो आंखौ बुंना दोनखादोंमोन मालाबाफोर जुदि आं माबा मोनसे जायोबाबो बा थैबाय बायोबाबो आंनि गथ'खौ नायदो नोङो अम्बिकी आगै नोंनि अनगा रावबो गैया आंहा आबैयाबो बुरिबाय होननानै बुंना दोनखायोमोन नोंबाजैया बेफोरबायदि बुंना दोनदोंमोनबाबो दालाय मा जानो दा नोंखौ हाबा हराबाबो जायाना नोंनाबोथ' बैसोआ जाया नङा जाबाय 20-22 बोसोरफोर जाबायानो नोंलाय लावदुमखौलाय बेसेबां नायबाय थानो बिनि थाखाय हाबा जायालासिनो थागोन नामा नों बुरिनानै लावदुमा देरनायालागै नोंलाय माथो बैसोगोरा जालायलांगोन आंबोथ' दिनै दं गाबोन गैया मदाफि मानसै माला मा जागोन जेबो गेरेन्टियानो गैया नों बुजियाखै अम्बिकी नों हाबा जादो आदा आं जाया हाबा जाया आङो लाखिबा आं बुरिनानै थागोन लावदुमनि थाखाय लावदुमनिथ' आङो असे बिनानाव नङा थेवब्लाबो आं लावदुमखौ असे बिमानिख्रुइबो बांद्राय अनसिरो आदा आं लावदुमखौ रावनोबो हरा आदा आं फिसिगोन लावदुमखौ फिसिगोनल' नङा आं लावदुमखौ जोबोद गिदिरबो फरायहोगोन हरा आं आदा लावदुमखौ हरा मालाबाबो हरा नों हरा बुंबानो जागोन नामा सिरि सिरि हरथारगोन आं बिमानि खर' जाग्रा गथ'खौ आङो अननो लांनायनि उनाव जाय जि खालामो खालामबाय थादो सोरबा अनो अना जिखि जाया आङो फाननानै 10,000 5,000 मोनबाबो जागोन बिमानि खर' जाग्राखायनो इसेबो अननायानो फैया आंनियाव मानोबा लावदुमखौ फाननो हाबासो नोंखौ हाबा हरनो हागोन आं नङाबा नोङो लावदुम थासान्दियाव नों हाबा जानाय नङा फार्स्टआवनो लावदुमखौ फानहरग्रोनांगोन आं नङाबा बेखौ हाबा हरनो हानाय नङा आं लावदुमखौ हरनो हाया रावनोबो ना लावदुम राजा माबायदि मानसियाबा लांगोन दा लांनानैबा अनगोन ना अना आलाय सिलायसो खामगोन खोना लांनानै आं गियोलै आं हरनो हाया लागिबा आं बे न'खौ नागारनानै गुबुन जायगायाव थांगोन नाथाय दा अबाव थाहैगोन सोरानियाव नङाबा मैनाथि बाजैलानि न'आवनो थाहैगोन जोंफोर बिबैजों बिसोरनावनो थांना थाहैनोसै आबैजों बेयाव थाबाय थाबाथाय आदाया आंखौ हाबासो हरगोन आरो लावदुमखौबो अबावबा हरगोनसो आबैया लाखिगोनथ' जोंफोरखौ मानो लाखिया गाव गावनि फिसौजोनिनो फिसाला बिमाया आंखौनो लाखिया जागोन नामा आंबो ओजों ओरैनो थायाथ' गथ'खौ आबैनो होलांगोन ओमफ्राय आङो हाजिरा मावनो थांगोन बिजानावनो थांगोन आं माथो आबैया खेबसेबो खबरबो लाया लावदुमखौ ना मबाइलाव रिसार्जखौनो सोनो हायाखै मानो फैयाबो माथो खेबसेबो नायनोबो फैया मानसिया बुरिबायबो ना अबाव फैनो हानो थेवब्लाबो सिगांफोर फैयोमोन माथो आंबो खबर लानाय जाथाराखै फन हरबाबा नांगोन ना नाङा बिजानावनो थांना थाहैनांसिगोन सिरि सिरि थांगोन आं फना अबाव आंनिया फन हरदेर' आं आबैनो दानो हरगोन आं दिनैनो खिन्थाखाना दोननोसै गाबोन थांगोन होननानै गाबोन थांगोन आं बेयाव थाबाय थाबाथाय जानाय नंला हाबासो हरजागोन आं आयदै खर'खौसो बोरैबा मोनदोंहाय मानो बोरैबा मोना जानो आबै मैनाथिखौनो सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो गोसोखाङै खाङै गाबलांबाय थायो आङो आबै मैनाथि नोङो जोंफोरखौ मानो नागारना थांनांगौ देनाय जानाय लोंनाय उन्दुनाय मानि नोंखौनो गोसोखांबाय थायो आबै आयंआबो देरलायलांबाय खोना खबरबो लानो थाङा आङो रागावनो थाङा आङो मानो थांदो बे बिमानि खर' जाग्रा गथ'खौ नायनो मानो थांनो आङो बे गथ'आ जोनोम जानायनि थाखायसो आंनि मैनाथि आबैया थैबाय नङाबा थांनानै थागौमोन
बेनिखायनो खबर लाया आं रागासो जोंनो ओंखारो बाल गथ'खौ मैनाथि आबै नोंबो जुदि थांना थानायमोनबा बेसेबा खुसि जागौमोनलै आयं फिसाखौबो अनगौमोन आङो दा मानो अननो आङो नोंनि खर'खौ जाबाय बियो नाया आं पापि गथ'फोरनि मोखांखौ नाया आंनि लोखि फिसौजो लोखिसोमोन आंहा दिनै रावबो गैला सोरबायासो थैनांगौ सोरबायासो थैबाय इसोर नोंबो खाना ना मायो जोंफोरबा एसे बुरै मानसिफोरखौ लांनो गारै सिख्ला गथ'फोरखौसो लाङो होमबा जोंफोरसो 80-90 बोसोर जाबाय नाथाय मैनाथिया 30 बोसोरानो जाथ'वाखैमोन हेलौ सोरो आबै आङो अम्बिकी आबै मा खबर मोजां नङालै आबै खबरा आबै लावदुमखौ लानानै नोंसानाव गाबोन फुङावनो थांगासिनो आङो मा लावदुमखौ लानानै फैनो नागिरदों नाथाय मानो नोङो फैनोबा हारसिं फै नाथाय बे लावदुमखौ लाबोनाङा मानो आबै लांनो होलै मानोना लावदुमखौ आदाया गुबुननोसो फिसिनो हरनो नागिरदों आङो हरा हर माथो जानोखाय हरदो मोजांसो सोरथ' नायबाय थानो नोंबो नायबाय थानो हाया बिफायाबोथ' नायबाय थानो हाया हरा रावनोबो हरा आबै मैनाथि बाजैया गाज्रि मोनगोन दुखु मोनगोन बेलाय थैबायानो माथो बे लावदुमानो फुथारदों माथो नाङा आबै अननानै जोंफोरखौ थांनो हो नोंसानाव थागोन दे जोंफोरो नाङा बे लावदुमनि मोखांखौ नायला आङो पापिसो सुनिसो बियो आंनि लोखि रखम फिसाजोखौ बुथारदों बिनो बिनि थाखायनो थैदों सनिसो बियो सनि ग्रह लाबोनाङा आंनि न'आव नोङो फैनोबा हारसिं फै मानो बेफोरबायदि बुङो आबै आदायाबो बेफोरबायदिनो बुङो एसेबो नायनो हाया लावदुमखौ सोर मोजां मोनो बेखौलाय बिमानि खर' जाग्रा गथ'खौ आबै जोंफोरखौ थांनो होदे गाबोन अननानै नाङा आबै अम्बिकी नाङा नोङो गाज्रि मोनाङा आंखौ लाबोनाङा दे बे सनि ग्रह गथ'खौ बे गथ'खौ नुबाथाय आङो रागासो जोंगोन बुनोसो गोसो जागोन आं आबै रावनिबो फिसा नङा बियो मैनाथि बाजैनिसो जियानो जाया मानो बेनोथ' बुथारदोंना आंनि आबै सनाखौ बेनि थाखायनो थैदों बेनिखायनो आंनि सिगाङाव लाबोनाङा बेखौ दोन लाबोनाङा फैनाङा आंनि न'आव